Hi guys, जोङो दायो नै अमा बेदरजों थास' खिलिजों जागोन। नैबे थास' खिलि खाबाय थानायखौ नुदों नोंसोरो? बियो जोंहा फादार। जोंहा फादारा थास' खिलि खानो मोजां मोनो आरो थास' खायो, थास' रुयो, बिदिनो बिराद हेफाजाब खालामो। बे नुहुरनाया जाबाय आंनि वाइफ, बियो अमानो आदार होनानै फैदों जास्ट। होमबा जों अमा बेदरखौ लानानै फैखाबाय आङो, दहाय फुङावनो थांदों बाइकजों, बेखौ लानो मोनासै। ओमफ्राय अमा बेदराथ' गोथावैनो आलुबो होदेरगोननो। ओमफ्राय जोंहा संनाया बे बेवाइफोरा संगोन, जोंहा फंबायनि हिन्जाव। होमबा नै थास' खिलिखौ सायखाबाय, रेडिखासो। ओमफ्राय दायो नै बेदरफोरखौ फुरा रेडि खालामखाबाय, सारायफोरा जानखासिगोन। नैबे जाबाय जोंहानि अमा, बेबो। ओमफ्राय नैबे जोंहा ब्रादार, जोंहा गोदोर बे आंनि गारि। ओमफ्राय नैबे संगासिनो दङ दायो, अर सुबाय, एकदम अरावहाय बिराद खस्थ'थार। ओमफ्राय दायो नै थावखौ जों सेरखाबाय, ओमफ्राय नायलांबाय थादो। थावखौ सेरबाय, बे सामब्राम, ओमफ्राय जोंना बिथिं बानलु देनाय दङ। खोमसि जाबाय, लाइटबो गैया, बेनिफ्राय नोंथांमोननो क्लियारलि देखायनो हायाखै, अन्नानै दुखु दामोन। नैबे जाबाय बेदर, नैबे जाबाय जोंहा फंबायनि फिसाजो, थाबायनो सोलोंगासिनो दं दायो, रोंथ'वाखै। ओमफ्राय अब्ला नै जोङो सामब्रामखौ सेरखाबाय, सामब्रामखौ सेरनानै जोङो एवगासिनो दङ दायो। होमबा जोङो सामब्रामखौ एवगासिनो दङ। ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा बिदानि फिसाला, माने जोंहा सपननि, जोंहा गोदोरनि फिसाला, देरसिन आरो बियो ना, 14 बोसोर जाबाय बियो। बेनिफ्राय नै दायो जोङो बेदरखौ सामब्रामफोरखौ होखाबायानो, सामब्रामखौ होजोब्बाय। होमब्ला सामब्रामखौ होखांनानै एरबाय, जों फार्स्टआवनो सामब्रामखौ एवग्रोनांगोन सिगां, बिनिफ्राय एसे कालार जाहोनानै, बिनिफ्राय जोङो एसे कालार जाबाय, ओमफ्राय जोङो बानलुखौ होगोन। बिनि उनाव बानलुखौ होखांनायनि उनाव एसे बेखौबो खामहोगोन, एसे कालार जाहोगोन, खोमसि जाबाय नायजोब्बाय। ओमफ्राय हालदै होगोन, हालदैखौ होखाबाय, हालदै होनानै बेखौबो एसे खामफ्राम खालामनानै बेदरखौ होसनगोन। बेदरखौ होसनखांनायनि उनावहाय एरनानै थास'खौलाय माथो रुदुब खालामोना खोबनानै दोनगोन। सोरबाफोर जुदि थास' खिलिजों अमा बेदरजों संनो रोङाबा नायना लाखा, बिराद गोथाव जादों बेदरा। रियेलि नोंसोरबो जानायखौ खिथागोन, बिराद गोथाव। बेयो जाबाय संख्रिखौ नायना लाखा, संख्रिबो होगोन। बेनिफ्राय संख्रि होनानै जोङो दसे एरबावगोन। नैबे जाहा फादार, बहुद मावला बे माबायाव, लकडाउननि समाव। नैबे जाहा बाजै, बाजैया सिख्लायैनो दङ दाबो, नै दै लायदोंमोन। ओमफ्राय नैबे जाहा उन्दै, मामोनलाय, जाहा बाजैनि फिसाला उन्दै आरोना, नैबे फिसाला गिदिर। ओमफ्राय होमब्ला जोङो नैबे ओंख्रिखौ खोबबाय, खोबनायनि उनावहाय बेखौ दसे गोबाव मोनहो। नैबे जाहा सिस्टार, नैबे जाहा मादार, दैखराव दै खावनाया। ओमफ्राय दैखराबो जि गोथौ, जि खस्थ'खा सयथिबो। ओमफ्राय नैबे जाहा सिस्टार, दासो हाथाय फुनो फैदों, थाखोमादों नै माबायाव, गय बिलाइयावहाय। ओमफ्राय एवबाय रेबबाय आरोना। नैबे जाहा माबाया बेदरा गुदुं जाबाय, माबा गरम जाबाय, एकदम बरिया जाबाय आरोना। जों दै एसे होसिगोन, दै होनानै आरो दै होनानै जोङो फोरानबावगोन आरोना बेखौ। दै होगासिनो दङ। आलुजों बेदरजों दा सिनायलायनाय नंला।
देखावगासिनो दङ ओमफ्राय अनलाबो देदों दा मोनानि थाखाय दा मोनायाव अनला जागोन हो अनलानिखौबो भिडिअखौ देखाय नैबे जाबाय जोंहा मादार मादारा जोंनिया सियाराव खावबो जिरायनानै निउस नायदों फैसार माहाय होदों माहाय होआखै आरो माहाय मा जादों बेखौ नायगासिनो दङ ओमफ्राय जोंहा बिथिं बेदरा मोनहां जादों मोननायनि दै होबाय माने मोननायनि नङा जेनेबा रुइनायनि दै होग्रोदों ओमफ्राय दायो बेखौ खोबहाबनानै दोनबावगोन बेनिफ्राय जोंहा गोदौबाय मोननायनि दै होनानै गोदौबाय नालाय ओंख्रिया मोननायनि अबस्थायाव फैबाय आरोना नै जोंहा मोनबाय